बेखौ गारजायो एथ' खस्थ' संनानै फिसा बायै बायै संनानै एसे गोलोमदै सिं सानाय फिसा बानाय बायै बायै ओंख्रि ओंखाम संनानै सिङानो सागालाय लांला आधा केजि जानाय 500 टाकाथार मथा मथा औ हाय सनाफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खनसेबाव गोसो गोरबोजों बरायगोन होननानै लाहरनाय थाबाय आसा खालामो दिनैबानि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन होननानै थ'दो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायलांदिनि आं दिनैबो बाहारानिफ्रायनो आरोना अर फोजोंगासिनो दं नुखादों आरोना नोंथांमोना अरावनो संगोन आं दिनै माबा मोनसे रेसिपि थ' अरावनो दिनै आङो लकेल चिकेन लकेल दाउ बेदर संनो नागिरदों आरोना थ' नोंथांमोननो आं बेखौनो एसे शेयार खालामसै आरोना आंनि संनायखौथ' नायलांबाय दा बिखुङाव फिसा बानायलायनानै आरोना सनाया उन्दुदों फिसाजो सासेखौ स्कुलाव दोननानै फैखांबाय ओमफ्राय दा आङो दाउ बेदर संनो आखायाव लाबाय आरोना थ' अननानै भिडिअखौ दिनैबो जोबजासिम नायलांदो आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला मोजां मोनदोंबा दसेबाबो टाइम होनानै नाय आरोना आंनि भिडिअखौ जागायलांनोसै बारा गोलाव खालायबाय थाला दानो सिरि मोनबाथाय आंनाथ' बिदिनोसै गथ' लानानै भिडिअ खालायनाय नालाय बिराद खस्थ' जायो आरोना जायफ्रा भिडिअ खालायो बे मिथिखागोन खस्थ'आ मा भिडिअ खालायनायनिया आरो आंनाथ' फिसा गोरलै गोनांलायबाव आरोना बिराद जारला जायो आरोना थाब थाब संनानै लानोसै गासिबो जगार खालामनानै लाजोबखाबाय आं नोंथांमोननो देखायनि र' नै दाउ बेदरखौबो आङो सुनानै मोजां लाबोखाबाय आरोना सुनानै लाखाबाय आं बिराद मोजाङैनो ओमफ्राय आलु होगोन आङो ओमफ्राय टमेट' थाइनै बैहाय सामब्राम गुफुर हाइजें बानलु देनानै लाखाबाय आरोना ओमफ्रायो दुन्दिया बोथोर दाथ' दुन्दिया नङाबानो जाखाया सोब ओंख्रियावनो मोदोमनायनि थाखाय होयो आरोना ओमफ्रायो सामब्राम गुफुर दरनै आं बिदि गथायैनो सेरगोन सामब्राम दरथाम लाबाय ओमफ्राय ओरैनो बिदिनो संख्रि जिरा पाउदार रेड चिली पाउदार हालदै माबा गरम मस्ला ओमफ्राय तेजपात लं दालचिनि लाबाय आरोना बेजोंनो संगोन आङो जेबो होआ एकदम सिम्पोल आरोखि ना आंनि संनाया बेखौ नायलांबाय था सनाफोर जोबजासिम नायलांबाय थादो सनाफोर भिडिअखौ जोबजासिम अराबो जोङाहाय फोजोंनोनो जारलाथार नै दसेनो जोङो दसेनो गोमोरो साराया दुंबायहाय थाव होजासिगोन थाव होबाय आं नै आलुआ जाबाय नै आलुआ जाबाय खांनानै दोनथ'नोसै बेदरखौबो हरनोसै सामब्राम गुफुर हाइजें ओमफ्राय बानलु गोथां देनायमोन आरोना बेयो होबाय आं बेखौबो नै
एबार बे गासिबो मस्लाखौ हरजोबसै आं खेमसेनो संख्रिखौल' हरा आरो ना संख्रिया बाबगोन दहायबो देनायावबो होदों हालदै आरि गासिबो हरजोबसै बेयावनो टमेट' होनसै एबार टमेट' टमेट'आ जि मोजां गेलेजोब्बाय आरोना नै आराम गेलेजोब्बाय आरोना एबार नैबे आलुखौ हरनोसै आङो उन्दैया दै होबावनोसै एसे दै होनानै गोदौ होबानो मोनसिगोन संनो रोंनाय नंला दिनैनि ओंख्रिया दुन्दिया हरनोसै मोनबाय खांसै ओंखामजों लागायनानै जानोबो दोननांगोन ना एसे बिदैखौ मोनबाय सना फोदांनानै दाउ बेदर ओंख्रिया खांनानै लानोसै आङो खांग्रोनानै लानोसै आं र' नै सनाफोर हायनानै लाबाय आङो नै ओंख्रिया नै मोनबाय आंना नै माबायदि नुखो कमेन्टआव खोन्थाहरदो चिकेन लेग पिस मोननै फिसाजोआ नांथारगौ आरोना नङाबानो बेदरखौ जानो नागिरा बियो ओंखायनो चिकेन लेग पिस दोनथारनांगौ जायो आरो जोंहा नै माबायदि नुखो सनाफोर नायदो नै संबाय नालाय सनाफोर जानानैबोथ' देखायनांगोन एथ' गोलोमफ्रुजोबलायनाय फिसा बानानै संबाय आङो जानानै देखायनोसै एसे माइब्रानिया मोनबा मोजां जागौमोन बेखौ गारजायो एथ' खस्थ' संनानै फिसा बायै संनानै एसे गोलोमदै सिं सानाय फिसा बायै ओंख्रि ओंखाम संनानै सिङानो सागालाय लांला बेफोरजोंनो एसे देहाफोरखौ बुरखायनानै दोनाबा बहा जाबावनो बुरै देहा फिसा सानै गाहाम खांबाय सम गैला ओंखायनो रंजाखानांसिगौ लोंखानांसिगौ लालायबाय एसे गाज्रि दामोन दे बिदिनोसै होनबालाय सनाफोर नै हरनाय नायनां जानो नायाखै आं साखिनो नायाखै र' जेबो साननाङाहाय सनाफोर बिदिनोसै बर'नि फिसाफोर बिदिनोसै फिसा बायै ओंखाम ओंख्रि सङो एथ' खस्थ' खालायो रोगालाय लाबोलाय दोनहैलाय खालायो खस्थ'खौ सोर खालायगासिनो दं नै बिसोर खालायगासिनो दं मेंगानायनि एसे सिङाव बेमार जानायफोरा स्रां थाङोनो बिराद गोथाव जादों आरोना सनाफोर ओरैबायदि गोथाव जादों बुंनोनो नाङा आरो बिखाखौ जायैनि सिगां ग्रद हरनायनि मोनसे
फिसाखौ बिसिना फुथुहैबाय आङो मालाबा ज' लोगो हमलायलायनानै लोंलायनोसै सनाफोर आंनि साबसक्राइबारफोर फै निउ इयाराव फै ज' लोंलायगोन मोखां नायलायनो सनाफोर फुङाव फिसाजोखौ दोनलांनाय स्कुटि सालायबाय थानाया गोजां हाबनानै बिखाया सुहाबनानै थायोना स्रां मोनलायलायबाय सनाफोर लोंगोनबो जागोनबो खस्थ'बो खालायगोन खालि गाज्रि खामानियावल' थांनो नाङा मानसिया मिथिबाय फुर्ति थानांगौ खालि मालायजों गाज्रि बुंजानाय खामानिखौल' मावनो नाङा सनाफोर दिनैनि भिडिअखौ आं बावनो दोनथ'नाय जासिगोन माबायदि मोनखो आंनि भिडिअखौ दिनैनि दाउ बेदर ओंख्रि संनाय रेसिपिखौ माबायदि मोनखो अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदो मोजां मोनबा अननानै खनसे लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव सोरबाफोर गोदानबा आङो आंनि चेनेलाव वेलकाम खालायो अननानै चेनेलखौ ओरैनो नायनानैल' भिडिअखौ नायनानैल' डाटा आरोना अननानै साबस्क्राइब खालामनानै गालां बेल आइकनावबो क्लिक खालायलां जिहेथु आं गोदान भिडिअ आगारोबानो नोंथांमोननियाव नटिफिकेसन थांनाय बायदि थ' दिनै भिडिअआ एसेनोसै